पहिला हामबाय नांनो जतननो आं अरनि सब मा फाइमानि कारण के आनि ओ अंको मा हानियन बागै जों बनो जीवित लांमाने जे जोंनि जा रां पैसा दंमोन बागो बाय बरा जों देखाय नायकाय खा गे जोंबो बरमरा हाथाय गतर कोनो काम थुमु टाइमयान बागै जे जों बारिसा जों बनत लांनो चेष्टा खायनाय माने गे ताबो हंके बहंगा ताइबो गतर थाङै दङ माने बिनि रुगि आं बागै जों बनो पारलिया नेगा पारलिया ना कारनै जों निउस मा फाया नावनो नखरावनो ताइ नरक जतन ना सुबासु सानानि बागै मा फायाव निउस जों हंके किसा आंखौ जनो सुबासु रन बागै नरक जतन न खयजा जावो किसा जनो नायजा जादि बिनि रुगि के ओको माने किडनी नि प्रॉब्लम बागै जों ब्रजे सामानि खायगा डायलिसिस खायदैनि सामानि गा डायलिसिस खायमानि परे हंगे जों माने जाकचु ग्याङै नगो तोय मा फायगा नगो तोय बि फायफा न डायलिसिस हंगे ओ बेराम नगो थोय दंनायनो फानो माने सप्ता 2 बार मा खायो हंगे ताबो हंगे लाइन हंगे ओ को जे डायलिसिस खायमानि डॉक्टर अंका सावो खुलंनानि समय दंखा हंगे जों हंगे रांचु गियान बागै खुलंनायान दंखा हंगे जे ओ खुलंनानि सावब्राव डाक्टर हंगे बिथि अब खुलंनानि बिथि नांमानि 22,000 नांनि सावते हंगे ओ खुलंनानि हंगे 22,000 नाङो ओ बिथि निगे 25,000 नांनि साव गाबोन जों सुगियानि बागैनो ओ दावन रंनो सुबासु सामनायता लखरंनो जतननो अनेक कष्टनि दखा दिनि आसा खायो कष्ट माने नखरनि मिथिसे खालाय फायनो फाका कष्ट माने औ माने औ तत्रा बाय एबार सुपला जाक किसा नायबाय जादों ना नाव नायो किसा सुबासु बाय जादों नरकनि बुकुं खुनजुते तत्रानि बेमार बाय टेक्तो मानजाकदा हनके लेरिया कारै दाति दाति फायै नायजाक फायबायदि नरकनि आमसाइनि महना मेडिक क्लिनिक एन्ड डायग्नोस्टिक सेन्टारो अरगो तंगो बुकुं खुनजुते तत्रानि आमजकनाय गोरोंकुक स्पेशलिस्ट डॉक्टर राकेश त्रिपुरा बखरकसा एमएस ENT स्पेशलिस्ट चिनोरवो मरकनि मेशिन बाय आमजगि नायजागो आबनो कारिबो आमजगि नायजागो बुकुं खुनजुते तत्रानि दाल बिदाल बेमारनि जोंजाल रक बुकुंते हामा हरि माया अंमानि खुनजुदो रकमानि थायरॉइड तत्रा फुलिवि रबन मानि मेट्रिक कैंसर रंजाक बेमार रगनो बेलाय काहामके साकथारै आमजगि नायफायो कक्ति साल ब्रुम ब्रुम नो खुवाय महना मेडिक क्लिनिक